Good morning guys, hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै मोनसे सरप्राइजिं निउस बा खोथा आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ जे जों रायजो राजा मिथिस्लाबै मालाबानो बड'लेण्डआ जानानै दं। बेखौ सोर फोरमायदों आरो माबोरै फोरमायदों बेखौ आङो दसे उनाव होनो थांगासिनो दङ। बेनि सिगां जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि बा आंनो हरबाय थाखायो बियो आंनि भिउआर बिथां, साबायखर नोंथांनिसिम आं साबायखर होयो। खारना जाहैबाय बिथाङा सोंहरदों नोंथाङा जे बेबायदि खोथा बुंबाय थायो, नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बा बर' रायजोफोरनि सायाव मा अबदान दं होननानै बे कमेन्टआव लिरबाय थाहरखायो आरो बेबायदि नोंथाङा दि बुंनो बखिनो नोंथाङा मा अबदान दं होननानै सोंहरदों। स' बेनि सोमोन्दैबो आङो बुंनो थांगासिनो दङ। दा बाथ्राया गिबियावनो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। नहीं खुले किस टाइम तक का प्रोग्राम 11 बजे से प्रग्राम रायजोफ्रा दरखंआव दं, जों सिङाव हाबमोनथ'वाखै। बोडोलैंड की तो मांग काफी दिनों से चलती रही है। नहीं हो गया, हो चुका है। हमने तो सुना नहीं कहा हो गया, तो चलते रहेगा। आपको पता नहीं किसने बताया? अभी गवर्नमेंट बनाया। नुनो मोनबाय जोबोद मिनिथाव जायफोर जिल्ला कमिटिफोरनि दैदेनगिरि, हारिमु आफादानो होन बर' थुनलाइ आफादानो होन, आरो सासे मबाइलनि गेजेरजों बिथांमोनखौ खेबनाय जादों जेब्ला दिल्लीनि महोत्सबआव बाहागो लानो बिथांमोना गेटआव दंहैयोमोन, अब्ला स्टेडियाम गेटआव। दा बेवहाय बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आंथ' बेयाव बुंनांगौ गैला, नोंथांमोनानो साननो हनो गोरोंखा रायजो राजा नोंथांमोन। दा बुंनांगौआ बे फंसेल' खौल'गा खोथा थुयै जों रायजो राजा मिन्थियै माला बड'लेण्ड जानानै गभर्नमेन्ट सालायखो, बेसो आंनि थाखाय आसरित। दिस इज द सरप्राइजिं फर मी। दा कमेन्ट्सखौ लिरना हरथारबानो जाबाय नोंथांमोना। दा लोगोसे नैबे मोनसे खोथाखौ होनगोनसै आं, प्रमद बर'आ जे आन्दलन खालामनाय समाव गावनि खोथाजों आन्दलन खालामफुबाय थानाय समाव जे फरायनाय लिरनाय जौगानाया थाबथादों बेखौ गावनो सिखार लादों। नाथाय बिथाङा गावनि खोथायावनो जे गाव नांथाहैदों, बुंनानै लाब्रहैबाय, बेखौ बिथाङा खेल गैया। बेखौ एसे लास्टआव सावरायगोन। लोगोसे बे सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बा बिथाङा मैखोम बाहागो लाग्रा जानांगौ, आंनि भिउआर्स नायबाय थायो, बुंहरबाय थाखायो, बिथाङा जेबो नङा। साबायखर बावो आं नोंथाङा कमेन्ट हरबाय थानायनि थाखाय। जे सोंहरदों नोंथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बखिबाय थायो, दिपेन बर' सारखौ बखियो, इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बखियो, नोंथाङा हारियाव मा अबदान दं, दुलाराय बर' फरायसा आफादाव मा अबदान दं? जोंथ' सामायन' मानसि, रायजोआव थाग्रा, गामियाव थाग्रा सथ' सामायन' सादारन सुबुं, जोंनालाय मा गिदिर अबदान थानो। दा मोनसे खोथाया क्लियार, মই এই ভিডিওর দ্বারা এই কথাটো ক্লিয়ার কৰিব বিচাৰিছোঁ, স্পষ্ট কৰি দিম আপোনালোকক যে रुलिं पावार, रुलिं गभर्नमेन्टखौसो बुंनो हायो, रायनो हायो, बखिनो हायो। अपोजिशना रल थाब्लाबो बिथांमोना मावनो हायाना। जे रुलिंखौसो जोङो बुंगोन रायगोन, जायखि फैया, कंग्रेसआनो फैयाथों, बिजेपिआनो फैयाथों, बिपिआनो फैयाथों, इउपिपिएलआनो फैयाथों, सोरबायानो फैयाथों, खोथाया बेखौ क्लियार खालामग्रोबाय आं। क्लियार। बेनिफ्राय जों सथ' मथ' सादारन सुबुङा मा अबदान थानो। नाथाय आंबो प्रमद बर' सार दैदेननाय जोंनि आन्सलिक इउनिटफ्राव सोंबा लिस्टखौ नायोब्ला मोनगोन, लिस्टआथ' बे थागोन। प्रमद बर' सार दैदेननाय बड'लेण्ड थार्ड फेजनि थाखाय जेब्ला रिस्टार्ट खालामनानै जाहां जाबायमोन, अब्ला आंबो थै दानहरदों। रायजो राजाफोर आरो नोंथां बे आंखौ सोंहरबाय थाग्रा, आरो लोगोसे बै समाव नैबे गेजेर खन्द'आवबाबो आगत हमर प्रति बोसोर नंला, माजे जेब्लानो आन्दलन जायो अब्लानो जोंनिफ्राय रायजो राजाफ्रा लोगोसे जोंहाबो माइरं फैसा एसे हरफाबाय थायो। दाख्लैबो साइकेल रेलियाव माइरं एसे, फैसा एसे हरदों। बे अबदान नङा नामा?
बैयाव थांनानै ओरै फिरफिला लाहैलायबाल' अबदान ना दैदेनगिरि जानानै जोंलाय बहा दैदेनगिरि जानांगौ जाम्बा जाम्था सादारन सुबुङालाय लेक्सार हैलायबाल' अबदान होनाय जायो। आरो खना हिसाबै रायजोआव गामियाव रायजो जानाय हिसाबै दालाय खाना ओरै हाबनाय थाया होमबा रायजोआव संसार जानायाव नाम लिस्ट बेबादि लिस्ट फारि फारि हिसाबै नाम गाखोनायाव दिनै नोंहा उमुगाव दिनै साबाया उमुग जायगायाव मिथिङाव बिदि लिस्ट खालामा होमबा बेवहाय जोंनि न'खरनिफ्रायबो गोग्लैयो। बेवहाय नों बोसोरे बोसोरे गोग्लैनाय जायो। साफ्रोमबो गामियाव गखाया बेयाव इउपिपिएल बिपिएफ गैया गामियाव रायजो जानायाव खुनु कंग्रेस बिजेपि गैया गोग्लैयो फाला गोग्लैबानो थांनांगौ जायो। बे हिसाबै जोंना गभर्नमेन्टआ फादार आफाया थांबाय थायो। बे जोंनि न'खरनिफ्राय अबदान होनाय नङा आरो ना बेफोरखौ नाङाबा नाङा नोंथाङा सिदा बुंहर क्लियार सोरनि पारमिसन लानानै नाङा बुंदों बेखौबो लिरनानै हर। दा बे आरो दा ओंखायनो खोथाखौ जानला मोनला रायज्लायनो नाङा अनेक खोथा फैयो। बेजों लोगोसे प्रमद बर' सारा दिल्लीनि महात्सबआव मोनसे एसामिस निउसाव बुंदों हो जोङो सिगाङाव सान्थिखौ गायसनग्राबा मालाबाबो जौगानो हाया। दा दिनै सान्थि गायसननायनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय इन्टेलेक्सुयेलफोर मिनिस्टारफोर फैनो हाबाय जोंनि एरियायाव। नाथाय बैसोर मिनिस्टारफोरखौ मोजाङै साननानै नायदो बेयाव फैनाय नामै बिथांमोना मा लानानै थाङो जोंनिफ्राय बेबो साननो गोनां बाथ्रा। जेखौबो नोजोर होनांगौ दैदेनगिरि जाबाय जेला रायजो राजाफ्रा जेब्लाबो बिथांमोननि मोजां हाबा मावनायाव मदद दं गैया नङा मदद दं लस जानायावसो आख' फाख' मोनो। दा बेखायनो बिथाङा बुंदों गोलाव सम 50 बोसोर 40 बोसोर आन्दलन बर'आ खालामबोबाय। दा बेवहाय गोबां फिसफुरि जवा गोग्लैसोनानै बर'फ्रा दावगासोनो हायाखिसै रांखान्थि बिथिङाव होन डेभेलपमेन्टनि खोथायावनो होन फरायनाय लिरनाय इडुकेसननि खोथायावनो होन। दा बेखायनो सिगाङाव सान्थिखौ गायसनग्रोनाया जोंनि थांखि होननानै बिथाङा बुंदों। दा सान्थिखौ गायसनग्रोखांबासो नैबेबायदि डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो। नाथाय सिगाङाव आन्दलन खालामनाय समाव आन्दलन करा हमयत डेभेलप हुआ नासिल बर' राय सकलर माजत खिन्थु ओइबाराव डेभेलप जासिगोन होनदों बिथाङा। दा अब्ला बिथाङा बै समाव बे खोथाखौ साननो रोंदोंना रोङाखैमोन जे आन्दलन खालामफुबाय थानाय समाव गोग्लैसोयो होननानै साननो रोंदोंना रोङाखैमोन। दा आन्दलन खालामनायनि थांखियाथ' गोग्लैसोनाय लेखा फरा बा डेभेलपमेन्ट बेफोरखौ गोग्लैसोनायनि मोनसे सिमटम नङा बियो। आन्दलन खालामनायनि गेजेरजों मालाबाबो गोग्लैसोआ मोनसे नङा मोनसे थांखियाव सौहैथारगोन आरो बे थांखिखौ लानानै जोङो गोदानै जुरिफिननो हागोन खोथाया बेसो। दा बेवहाय बिथाङा मा साननानै बुंदों गाव मिथिसिगौ आरो रायजो राजाफ्रा नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय जे आन्दलन बै समाव आन्दलन खालामनायाव बिराद हायगाबाय जौगायाखिसै होननानै बुंदों। नाथाय बै समाव आन्दलन प्रमद बर' सारनि नेतृत्वआव प्रमद बर' डाङरियानि नेतृत्व जिथु बड'लेण्ड आन्दलन सलिसिले आगत बे समावहाय है हमयत बिपिएफ गभर्नमेन्ट आसिल। अब्लाबो आन्दलन सोलिबाय थादोंब्लाबो बिपिएफ गभर्नमेन्टनि दिनावहाय ब्रिज दालां CIT इन्जिनियार बेफोर गासिबो जाजोबदोंमोन ना जायाखै रायजो राजाफोर बेफोर जायाखैमोन होनबा बिपिएफ गभर्नमेन्टनि दिनावनो बिपिएफ सरकार सालायनाय समावनो हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो। दा बै समाव इसिबां डेभेलप जायाखै बा डेभेलप गैया होननो हाया जों ओइथ' खबर नुवारिब खेथायाव। दाब्ला मा सानो बिनि सोमोन्दै नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। आं आसा खालामबाय भिडिअखौ एसेनो दोनथ'बाय। थेंक इउ सै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।